लोगोफोर आरो सेन्सास डिउटि गोलैनाय सार मेडाम नोंथांमोन दा आङो नैबे सिचुएसनखौ माबोरै सेन्सास खालामनांगौ आं माखासे बानायनाय भिडिअफ्राव कमेन्ट बक्सआव सानैसो आंनि भिउवार्सफ्रा सोंहरदोंमोन मोननै थाग्रा न' दं ओमफ्राय बे किटचेन जाहैबाय आरो बे टयलेट जाहैबाय दा बे न'खरसेयावनो मोननै थाग्रा न' दं बेखौ माबोरै सेन्सास खालामगोन सार्भे खालामगोन न'खरसेनिनो न' बेयो गासैबो केम्पासआ नैबे न'नि थाखाय आलादा सेन्सास हाउस होगोन नामा आरो नैबे गुबुन मोनसे न'नि थाखायबो गुबुन मोनसे सेन्सास हाउस नाम्बार होगोन नामा बेबायदि सोंहरदों आङो खेबसेयावनो बुंखानो नागिरदों बेयो न'सेल' एबा न'खरसेनिल' न' नालाय न'खरसेनिनो न' मोनसेल' किटचेनबो दं टयलेटआबो मोनसेल' न'खरसेनिनो न' बियो ओंखायनो जोङो बिसानियाव हाबग्रोमोना जों मोनसे बिल्डिं नाम्बार होनांगोन आरोखि बिल्डिं नाम्बार माने सेन्सासनि रावाव बिल्डिं नाम्बार खिन्थु जोङो बुंनो थाङोबा बे न'खरनि मोनसे नाम्बार आरोखि दा न'खरनि नाम्बार होखांनायनि उनाव जोङो दानिया नैबे न'खौ सेन्सास खालामनांगोन आरोखि माने बेबो थानाय न' बेनिखायनो जोङो बे मोननैजों लोगो नांनानै मोनसेल' सेन्सास हाउस होनांगोन आरोखि बा बे मोननैखौबो जोङो मोनसेल' सेन्सास एबा सार्भे खालामनांगोन आरोखि दा एबाव नायबासो बुजिगोन आङो एबाव देखायनोसै आरोखि दा जोङो एबाव फैबाय जोङो एबाव फैनाय लोगो लोगो नैबायदि नुगोन दा निउ टु द हाउस लिस्ट अपारेसन होननायाव बेयाव थुनाय लोगो लोगो नैबे नुजाबाय बेयो रियेल एबाव नुजानाय नङा नैबे ट्रेनिं एपखाय नुजादों बेयाव अकेखौ थुनानै होबाय नोरै फैबाय दाना जोङो गिबियावनो नैबे मोनसेयाव थुनांगौ आरोखि निउ हाउस लिस्ट एन्ट्रि होननायाव थुबायबो आङो नैबे फैबाय दाना जोङो बिसानाव हाबग्रोमोना नै बिसानाव हाबग्रोमोना जोङो हाबग्रोमोना जोङो नैबेयाव जोङो बिल्डिं नाम्बार होनांसिगोन आरोखि नैबेयाव जोङो माबा मोनसे बिल्डिं नाम्बार जि जायो नेक्स्ट लास्ट बिल्डिं नाम्बारा मामोन बिनि नेक्स्टखौ होनांसिगोन हमना ला शुद्ध ओरैबायदि माबा मोनसे जोङो बेयाव आसिजों थुना होनानै जेब्ला बेयाव किपेड जागोन ना किपेडजों जों टाइप खालामना होनांसिगोन आरोखि ओमफ्राय नैबेयाव निउआव थुनांगोन दै निउआव थुनांगोन होमबाना निउ थुनाय लोगो लोगो नैबेयाव मोनसे गोदान नाम्बार ओंखारगोन आरोखि बेनो बे न'नि बे गंनै न'नि थाखाय मोनसे सेन्सास हाउस नाम्बार जागोन आरोखि ओमफ्राय बिनि उनाव नेक्स्ट थुदो नैखौबो सासे मानसिया सोंदोंमोन आंनाव आङो माखासे भिडिअआवनो बुंबाय दा सेल्फ इनामारेसन खालामखांदोंब्ला बे सेल्फ इनामारेसन आइडिखौ बबेयाव सोनांगौ होननानै सासे सानै सोंहरदों दा नैबेखौ थुनाय लोगो लोगो नैबेयाव बिल्डिं नाम्बार होनाय लोगो लोगो सेन्सास हाउस नाम्बारखौ निउआव थुनाय लोगो लोगो मोनखागोन नालाय दा बेखौ मोननाय लोगो लोगो जेब्ला बे नेक्स्टआव थुगोन ना थुनाय लोगो लोगो नैबायदि ओंखारखागोन दा बेयाव न'खरखौ सोंबाय जों नोंसा सेल्फ इनामारेसन खालामदोंमोन नामा ओमफ्राय जुदि न'खरा बुङोबा औ जाहा खालामदोंमोन होमबा इएसखौ थुना होदो इएसखौ थुनाय लोगो लोगो मा जागोन बेयाव मोनसे पेज खुलिगोन ओरैबायदि आरो बे पेजाव नैबे आइडिखौ सोनो होगोन आरो एसइ रेफारेन्स नाम्बार एबा एसइ आइडिखौ सोनो होगोन ओमफ्राय न'खरनियाव बिनानै बेयाव सोना होदो ओइस माबा माबि ओरै गोलाव थायो आरोखि बेयाव सोना होनानै अके खालामनाय लोगो लोगो नोङो इडिट खालामनो हागोन आरो बिसानि सेल्फ इनामारेसन खालामनाया जादोंना जायाखै नंगौना नंमारा नंखाय बाथ्राफोरखौसो सोना दोनदों नामा बे जिनिसखौ जायबा सेन्सास खालामनो थांगोन बिथाङा रिभिउ खालामनानै चेक खालामनानै जुदि गासैबो थाग थिगब्ला बेखौ साबमिट खालामना होबानो जाबाय आरोखि ओमफ्राय जुदि बिसा सेल्फ इनामारेसन खालामाखैबा जों दा थांनोसै नैबे न' थुनांगौ न' थुनानै जों दा थांलायनोसै बे आसोल बाथ्रायाव नैबेयाव जों थांलायनोसै बेखौसो जों रायज्लायबाय थादों नालाय दा बेयो जोङो न' थुबायनाया न'आव थुनाय लोगो लोगो नैबे ओंखारलायबाय दाना जोङो फिलाप खालामदो बेखौ बे न'नि फ्ल'रा माबेनि हमनानै ला पाक्कानि सिमेन्ट होननानै लिरबाय बेयाव थांलायबाय बेयाव माने वाला मानि वाला हमनानै ला इथाखौ होबाय दाइन नाम्बारखौ होबाय नेक्स्ट होलायबाय बेयाव उखुमा मानि थिननि दाइन नाम्बारखौ होबाय बे दाइन नाम्बारखौ होबाय आरो बिदिनो थांबाय थाबाय गासिबो इजि जाबाय बे न'फ्राव मानसि थायोना थाया नै रेजिडेन्स जुदि थायोबा रेजिडेन्सखौ होबाय थायाबा नन रेजिडेन्स थायाबा मा जिनिस बेखौ होबाय नैफोरखौ होबाय आरो मानसिबो थायो आरो माल माथाबो दोनो बिदिबा नैखौ होनांगौ आरोखि जायखिजाया बेफोरखौ हासिगोन बेफोरखौ थांबाय ओरै थाङै खालामजोबबानो साबमिट खालामना होबानो जाबाय आरोखि दाना बेनो दा नैबे सासे बिगोमानि सिङावनो सोलिनाय न' बियो बे गंनैखौबो जोङो खेबसेयैनो मोनसे नाम्बार होनानै सेन्सास खालामनांगौ आरोखि ओमफ्राय खिन्थु अपसन मोनसे बेयाव दं बे हाउसाव दुइलिं रुमफोरा बेसेबां दं बेबायदि मोनसे सोंथि फैगोन नालाय ओमफ्राय बेयाव होनांगौ आरो नैबे बेसेबां रुम दं हमना ला नैबे मोननै रुम दं होमबा गासै मोनब्रै रुम टटेल नाम्बार अफ दुइलिं रुम्स होनाय मोनसे अपसन दङ बेयाव 4खौ होनांगोन आरोखि दा बेबायदि ओमफ्राय बे टयलेटखौथ' सेन्सास खालामा किटचेनखौबो जोङो सेन्सास खालामा